बेखौनो सिन्था खालामदों गोथौ माने गोथौ नङालाय बेनो फैला बेखौ बानायनोथ' दा फन हरदोंमोन आं माबा जों फैयाखै जाथाबायना थारबाय होनदों फेमसेनबो माबाया गुफुरा देरसिनबावसो बारलांसो हालायसिगोन नामालै हा बेलाय हारसिं बे खासि हा देन्जार जाबाय माथो Ucinalah. Apa ya ini? Apa ya? Bayi masih ada. Betul. Ini macam isi fashion. Bilang saya tu halus saja. Mungkin berapa banyak? Tapi apa harus kurang lebih sih lah. Berat, berat semuanya kan. Hah? जों आदारखौ मोनदों बे माने सेनानै जायो देरसिन जाबायना ओइ बाब गाखो जालायगोन नामा गथ'फोरखौ गाखोनांगौलै बाहेरायाव होनांगौ नोंसिनि मार्ट नोंनि मार्ट लाबाय खोमा ना
बे फिसा जाबाय आरो बेयो